खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। रुराल सेल्फ इमप्लयमेन्ट ट्रेनिं इनस्टिट्युटनि बानजायनायाव मैया गासै सा 35 अमा फिसिनाय मावबादा बाहागो लानानै फोरमानलाइ गथायदों। मैया बाक्सा जिल्लानि सुकमायाव सिरफां बियाबनि नावकाता बैसागोसालि रंजामाधवआव बिटिआर सोरखारनि दैदेननायाव हेडलुम ट्रेक्टर बिफाननिफ्राय एसएइचजिनि आइजोफोरखौ लानानै मावबादा हाबाफारि लानाय जादों। 40 नं भबानिपुर बियाबनिफ्राय उफ्रा बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंगोन खाम्फा खुंगुर गयारी। दायो आंनाव एसएमएसनि गेजेरजों गासै 25,000 बर'नि भट फैनानै दङ। गुबुननि भटआ गासै 33,000 भट फैनानै दङ। रायजो राजानि खावलायनाय आं उदां बिजाथि गसंगोन। उदां बिजाथि खाम्फा खुंगुर गयारी बिथाङा गिबि खौरां मेलनि गेजेरजों गासै बाथ्राखौ फोरमायदों। मैया महालया फोरबोनि सान आरो बेनि मुङावनो मैया क'क्राझार बागानसालियाव कालिचरण ब्रह्म थानसालियाव ब्रह्म सिबियारि बिथांमोना आवाथि सावदों। नंखाय फोरमान बिलाइ लानानै नंखाय टेट फोरोंगिरि मावबोबाय थानाय सा 9 बर' फोरोंगिरिफोरखौ पुलिस बिफानआ खाबाय। गुनेश्वर नंखाय टेट नि फोरमान बिलाइखौ लानानै फोरोंगिरि महरै सरकारि लानाय सुबुंफोरा जा जिबन कुमार देखा करिन बर' निजा दैमारि रिता स्वरगयारि जोंसां ब्रह्म रंनि दैमारि आरो मन्दिरा दैमारि आरो तुमुलपुर नंखाय टेट फोरोंगिरिफोरा जादों भबानि बर' मेघा स्वरगयारि आरो अनिता बर'। बजालि सिला फोथारनिफ्राय कटन एजेन्टनि सायाव माइरं जाख्ल'नायनि अजद सिखारदों। एलपिजि गेसनि बेसेना आरोबाव मैया दावखोबावबाय। गासै सिलिन्डाराव बेसेना 15 राङै मैया दावखोदों। आसामनि दाब दाब जायगायाव मैयानिफ्राय 1,000 जासिगोन गेसनि बिबाङा। मेहेर प्रडाक्शन बर' एलबाम दिहुनगिरि रौतानि मेहेर बर' आरो खौरांगिरि निजोम जारा बसुमतारीजों दानसे मोगा-मोगि लादों। रामायणआव राबननि फाव खालामनाय आरबिन्द त्रिवेदीया 82 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथाङा दाखालि थामहिनबा मंगलबारनि हराव रुंसारि जायो।